बरपेटा जिल्ला पढ़ा माजगाव राजमिस्ट्रि गौतमनि बानजायनायाव माजगावआव खुंजानाय रां बान्था जोलुर बादायलायनायनि फाइनाल मेचखौ गेलेनाय जायो। फाइनाल मेचखौ सालबारिनि सालबारि रेबेल इउनाइटेड एफसि आरो राङापारा एफसिनि गेजेराव जादों। जोबोद गोजौ थाखोनि गेलेमु आब्रुथिजों गेलेनाय बे जोबथा गेलेनायाव सालबारि रेबेल इउनाइटेड एफसिआ 1-0 गलाव राङापारा एफसिखौ फेजेनना देरहासार जानो हादों। गाहाय आलासि आब्दुर रहिम आहमेद एमएलए बरपेटा समस्ति बिथाङा गाहाय आलासि आरो समाज सिबियारि साइबुर आहमेद बिथाङा माननि आलासि महरै नुजाथियो। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों सालबारि फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर दुलेन बसुमतारी। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395 303 476 9101 547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।